लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों माखासे गोनां बाथ्राफोर दिनैनि दिननि खोन्थानो नागिरदों। दा बाहाय मा गोनां रादाबफोर दं बाहाय फैदो फारि नायना लादो। फार्स्टआव दङ दिनै आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि गोदान मासिगिरि एबा चेयारमेन थिसनबाय आरो बिथाङानो जादों IAS रिटायार्ड राजिब कुमार बरा। दा बिथांखौ नोंथांमोना सिनायना लानांगोन। बेनिफ्राय दं नेक्स्टआव 36थि माहारियारि जुनियर एथलेटिक्स चेम्पियनशिप बादायलायनायाव थांनाय 6 अक्ट'निफ्राय जादोंमोन। दा बेयावनो लं जाम्प बारनायाव नैथि बान्था मोननानै देरहासार जानो हादों होनदों क'क्राझार जिल्लानि हालादल गामिनि जोंसार बसुमतारी बिथांनिसिम कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबाय। उत्तराखन्डनि चाम'ली जिल्लानि बर' आवलिनाय दैनि दाहारजों बुखारलांजानानै थैनाय सुबुङा दासिम सा 15 जाहैबाय होनदों। मख'जाथावदि बे बर' आवलिनाय दैया ऋषिगंगा पावार प्रजेक्टजों लोगोसे बेनि आफाङाव थानाय जशिमठ, चाम'ली, धलिगंगा, तप'वन, आलाकन्दा, ऋषिकेश बायदि हालामाव लोमसावनानै गोबां खहा खालामदोंमोन। आरो फारसेथिं खौरां मोननाय बायदिब्ला आसामनि सानै सुबुंफोराबो बेयाव गोमानानै दङ आरो दासिम बिथांमोनखौ मोनफिननायनि जेबो रादाब मोनाखै। बिटिआरनि सदर क'क्राझारनि बड'फा नोगोराव दिनै आसाम सरकारा खालामनाय सरकारि नङै फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय आरो फोरोंगिरिफोर थिसननायनि फोरमानलाइ एबा थिसनलाइ गथायनाय हाबाफारिया जानानै थांबाय। बेयाव गासै बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादोंमोन आरो मख'जाथावदि बेयाव 4 जिल्लाजों लोगोसे गासै गं 676 सरकारि फरायसालि आरो सा 2160 सा फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ गथायदों। साख्रिनि रादाब नोंथांमोननिसिम बाहाय दङ। डिसि अफिस डिब्रुगड़ बाहाय साख्रि ओंखारदों जुनियर एसिस्टेन्टनि 17टा पस्ट दं। STP हिसाबै 2, ST हिल्स हिसाबै 2 दङ। लास्ट डेटआ 22 फेब्रुवारियाव। इडुकेसन क्वालिफिकेसना एनि ग्रेजुएट बेनिफ्राय 6 मान्थ कम्पिउटार डिप्ल'मा थानांगोन होनदों। आरो बिनिनो फारसेथिं सयल कनजारभेसन डिपार्टमेन्टआव दङ बेहाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दङ। जुनियर एसिस्टेन्ट दङ 22टा पस्ट बेनिफ्राय ST प्लेन हिसाबै सासेल' बेयाव। फिल्ड वार्कार दङ 85 पस्ट बेयाव ST प्लेन हिसाबै 4 दङ। बेनिफ्राय एडुकेसनेल क्वालिफिकेसना मोननैबो केटेगरिखौ आलदा नायनाय हिसाबै SSLC आरो ग्रेजुएट बेखिनिसिम लास्ट डेट 12 फेब्रुवारि। बेनिनो आरो PNRD रिक्रुटमेन्ट दंबावो बे जाहैबाय पिअननि पस्ट बेखौ सिगाङावनो आपडेट होखांदोंमोन। गासै 377 पस्ट दं बेनिनो ST प्लेनाव 58 बेनिफ्राय लास्ट डेट हिसाबै दङ बेयो 10 फेब्रुवारि बा साननैल' सिगाङाव दंसै। इडुकेसनेल क्वालिफिकेसना HSLC बा मेट्रिक पास जाबानो जागोन। दा बेफोरखौ गासैखौबो डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेजों डाइरेक्टलि चेक खालामनो हागोन नोंथांमोना। बेखिनि गोजोन्थों।